दैबाना नायग्राफ्रा मोखांसो होथेबाय आयौ अखा हानानै दैबानाया बेसेबा गिदिर जाखाबाय आयौ आयौ गिलु बालुखा नै रायजोफोर जों गामि खाथियावबो माबायदि दैबाना जायो दैबाना आंनिखौबो साबस्क्राइब खालामना हो आंनिखौबो साबस्क्राइब खालामना हो दैबाना गिलु बालु जों गामि खाथियाव हाय धनपुराव बिराद दैबाना जादों गामि खाथियाव नङालै जों गामियावनो हनै जिसिपिखौबो लांहां जाथारबाय आयौ बै न'खौथ' लोमहांहां जाथारबाय हनै हाबबायानो नामा सिलायाव खावसे हाबबाय हाबखागोन एसे अखा दै आयौ बेलेगावसो दैबाना नुबाय थायोमोन जोंनावबो नै फनबाय माइ गायनाया लामा मानि लोमजोब्बाय मा जाबावनांगौ लामायावबो लोमजोब्बाय नै न'फ्रावबो हाबजोब्बाय नै निउसलाइटफोरबो फैदों दै बानायाव निउटनाबो बेरायनो थाबायफैदों बिराद गोथौ निउटना फेनानो सिजोब्बाय जानजिसेखा दैबाना गिलु बालु बेलेग जायगायावसो नुयोमोन दा जोंनि जायगायाव नुबाय